दिनैनि भिडिअआ मा जायगायाव दंफैयोना सिगां नायग्रोनानै लादो बेनिफ्रायसो दे जागायजेनगोन नै ओमफ्राय बेफोरबायदिनो सासे बिदा गेदेर लिंहरदों मानि थाखाय मा फोरमायनो नागिरदों मा सोरखौ हामलायथि होनो नागिरदों ओमफ्राय 5 तारिखनि थाखाय नै रेडि पुरा रेडि जागासिनो दङ खालामगासिनो दं ओरैबो स्टेन्ड होदों आरो होदों मानसिफोरबो अयथासार फैदों बेलाय माथो बे क'क्राझारनि खानाय थिफुदलालानो थानायलाय बे माथो माबाथार बिलाय महिमा होननानै बुङो ओइ महिमा दाना रायलायनोनो गोसो गैलालाय नामा रा मा गामसा गाननानै मा रायलायनोनो गोसो गैला नामा मा गारिनिफ्राय बरननानै होजाथारसिगोनलै बे नै नुदोंना नुवाखै नै महिमा एक्स एन डि बि बाब्राबना थैसिगोन बे सुवादा थैयालाय मा जिउ गोलाव जाथों औ मोजां दा गासैबो एक्स एन डि बि गोजालाय बावहाय मोजां दा आदसा दे बेरायफैदों दे जायदो आंबो एसे लोगोफोर गोजा गासैबो फुराना लोगो बिसोरखौ लोगो मोनफैबाय ओमफ्राय हाबैनि एसे ओमफ्राय सासे बिदा गेदेर मानोबा थाखाय भिडिअ खालामनो लिंहरदोंमोन ना बेनि थाखायनो फैखादों मेन टारगेटआ फैनाया थांग्रोनि एसे नै खामानि मावनायखौ नायना लादोलै बरिया मजा नै ओरै सुनैबो फुनदोंमोन गासैबो नै होदों आरो दाखालिथ' बैयाव हाब्रु जोबसोमोन ओरैबायदि लेथ्रामोन बियो बाबा दा साफा जाजोब्बाय 5 तारिखनि थारै नै रेडि स्टेजआ गल सिमांनि साबायखर बावग्रोनाय जाहैबाय थांनाय 22 अक्ट'खालि बिटिसिनि जानानै थांनाय बे बिसायख'थियाव आङो क'क्राझार जिल्ला कन्ट्राक्टर एस'सियेसननि जानानै आंनि लोगो बिथांमोनखौ माने गुरैयै खावलायनाय जादोंमोन दा बे हिसाबै आंनिनो मानगोनां लोगो बिथांमोनहा आंनि खावलायनाय बायदि थांनाय 22 अक्ट'खालि जेनाखि बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय बयबो माने जिउयै माहामै बाहागो लानानै जाफुंसार होनो हाबाय बिनि थाखाय आङो आंनि लोगो बिथांमोननिसिम रोजा साबायखर बावबाय बेजों लोगोसे दानि जेनाखि मानगोनां जोंहा हाग्रामा महिलारि साननि दैदेननायाव जेनाखि बिटिसि सरकार फैनो थांगासिनो दङ बावहाय जाहाथे जोङो बे मानगोनां हाग्रामा महिलारि साननि दैदेननायाव जोंनि आगोलनि जेफोरनाखि मोननांगौ बखिया रांफोरखौ जोङो मोजाङै जोंनि रायजो राजा आइ आफाफोरनि सार्थआव आरो जोंनि जेनाखि जिउयै माहामै जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सानखौ हेफाजाब होनानै देरहासार होनायनि असिलायै जाहाथे जोंनि लोगोफोरनि मोननांगौ माखासे बखिया रांफोरखौ जाहाथे दानि गोदान गभर्नमेन्टआ जाहाथे जोंनो होनायाव जाहाथे खुनु दिदामद खालामा बेखौ जाहाथे मोजां भाबै जोंनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ जाहाथे मोजां भाबै जाहाथे दैदेनलांनानै गासैबो जोंनि आइ आफा रायजो राजाफोरखौ सहाय सुबिदा होगोन होननानै मिजिंथिनानै आङो क'क्राझार जिल्ला कन्ट्राक्टर एस'सियेसननि नेहाथारि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय आरो जों बयबो ज'यैनो जाहाथे बे बिटिसिखौहाय भबिष्यतआवहाय जोङो जाहाथे खुंलांनायाव हेफाजाब होनो हाथों होननानै मिजिंथिनानै आंनि बे फंनैसो जोंनि लोगो बिथांमोनखौ साबायखरजों लोगोसे माने बिटिसिनि बिसायख'थियाव बाहागो लानानै जाफुंसार होनायनि थाखाय भगबाननि खाथियाव आशीर्बादनानै जों जाहाथे जै मै थांनो हायो बेखौनो आङो आनान गसाइनाव माने आशीर्बाद बिनानै बयखौबो आंनि लोगोफोर बिथांमोननोबो आङो खेबसेबाव जाफुंसार जाहोनायनि थाखाय माने बयबो जाहाथे इसोरनि अननायावहाय जोङो मोजां भाबै थांनानै थानो हाथों बेखौ मिजिंथिनानै आंनि बे फंनैसो बिबुंथि होनायखौ आं बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों।